दुलाराय बाथौ गौथुम नि दिनै महासभा सोलिबाय थादों कार्बि आंलंनि तिनिआलियावहाय आरो बे कार्बि आंलंनि सानैनि हाबाफारियावनो वेस्ट बेंगल दार्जिलिंनिफ्राय आरो नेपाल हादरनिफ्राय जों आलासि दङ बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा धोरोमारि बिथिङाव सावरायनो सानदों गिबियाव नोंथांखौ बरायना लाग्रोनाय जाबाय आं जाबाय सोनाब बंगनिफ्राय दुला सैब दिनै जोङो बे अल बाथौ महासभानि बे दिनैथि बे महासभा बे कनफारेन्सआव सिफायनो मोननानै जों मोजां मोनदों जों 24 जन बिदि सोद्रोमाफोर जों फैनो मोनदों हाबफैदों आरो बेबायदि सिगाङाव जों फैबाय थादों जों बाथौ धोरोमनि जथुम्मायाव बाहागो लाबाय थायो सोनाब बंगआवहाय बाथौ धोरोमखौ फोसावनो थाखाय जोंनि लाइमोननि मिरु आफादगिरि बिथांमोना आरो जोङो मादार ABMनि बिबानगिरिफोरा थांबाय थायो सोनाब बंगआवहाय जोंखौ थुलुंगा होबाय थायो दा बिथिं थुलुंगा होनायाव जों बे थांनाय दानावसो जों जलपाइगुड़ी दार्जिलिं आरो आलिपुरद्वार बिभिन्न गामियाव थानानै जों आन्चलिक कमिटि दाफुंनो हादों दा दाफुंनानै जों रिपर्टखौ बाय होफैनो हादों आरो जिहेतुके नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि गोबां दोरोङारि बिथिङाव नोंथांनि मदद आरो हेफाजाब होबोदों बिहोमा गोबां दङ नेपाल आरो दार्जिलिं हादोरनिफ्राय नोंथांमोननिफ्राय आथिखालाव नोंथांमोननि दार्जिलिं आरो नेपाल हादोरनि दोरोङारि बिथिङाव माबायदि थासारि आथिखालनि थासारिनि सोमोन्दै एसे बुंनो खावलायबाय आथिखालाव जोङो जा बेदि धोरोम फालिबोदोंमोन बे धोरोम फालिनाया दङ जोङो जेराव जोंनि बे धोरोम फालिनायनि गेजेराव जों ABMजों गोरोबनायनि बेब'स्थाखौ जों लादों दा ABMनि जोङो गोरों गोराफ्रा बिबानगिरिफ्रा जा जोंखौ इन्सट्राक्सन हरो सेन्ट्रेलनिफ्राय बेफोरखौ जों फालिनानै जों गामियाव थांनानै फोरमायो फोसावबाय थायो आरो जों खावलायो जे फैगौ दिनफोरावहाय जोंनि गामियावबो जोंनि दार्जिलिं डिस्ट्रिक्ट अथवा जलपाइगुड़ी डिस्ट्रिक्टआवबो ABMनि मोनसे सेन्ट्रेलनि सभा खुंनायनि माने खाबु मोनथों बेखौ जों खावलायो आरोखि जिहेतुके नोंथाङा दार्जिलिं आरो नेपाल हादरनि दोरोङारि बिथिंनि बिथायाव माखासे आथिखालनि खोथाखौ थासारिखौ दोरोङारि बिथिंनि बिथिंखौ फोरमायदों नङा होमबा जिहेतुके नेपाल हादोर आरो दार्जिलिं हादोराव बेबायदि बाथौ गौथुमनि दोरों आरो राजखान्थिनि माखासे थानसालिफोरखौ हयथ' नुबोनाय जायाखै आथिखालाव नोंथाङा थानसालिनि बेलायाव दोरोङारि खान्थिनि जाय थानसालिफोर बेखौ लुफुंनायनि माबायदि सिन्था सरसा खालामदों दाथ' जोङो नेपाल आरो दार्जिलिं समावहाय माने साइन्टिफिक मथ' ABMनि मथ' जों थानसालि लुफुंनाय जायाखै थ' जों फैगौ दिनफ्रावहाय ABMनि मथे बाथौ थानसालि दुमफुंनायनि बेब'स्था जों लानायसै आरोखि जाहाथे बे साइन्टिफिक मिनिं दङ बेवहाय बे ABMनि जे बाथौ दुमथुमनाय आरि दं बेयो साइन्टिफिक मिनिं दङ बे साइन्टिफिक मिनिं गोनांखौ जों गायसननो हायोब्ला जों मालायखौबो गावनि हारिखौबो मालायखौबो जों खिथानो हानाय फोरमायनो हानाय होनना सानो जों सारा बबेनिफ्राय फैदोंमोनलाय आंनि नामा अभिराम सैब आं जलपाइगुड़ी डिस्ट्रिक्ट सिलिगुड़ी गोग्लैयो जोंनि एरियाया बिसोरनि गुमि जिल्ला माने दा बुंनाया बिनो दार्जिलिं डिस्ट्रिक्ट आंनि जलपाइगुड़ी डिस्ट्रिक्ट गोग्लैयो माजुवा बस्ति दिनैहाय जों मा बुंनो सानदों होनब्ला देग्लाय जोङो प्रथम बोसोर बे आरि सम्मेलनाव थिफैनो हानायने जोङो बे सेन्ट्रेल कमिटि बा बाथौ धोरोमनि जितुनाबो जोङो लाइमोन होननानै जोंखौ जे निमन्त्रन खालामा जों बेखौहाय जोबोद जों गोजोनदों मोजां मोनदों बाहाय फैनानैहाय जों आरोबाव मोजां मोनबावदों जों 24 जन फैदों फैनानै जों दा बर्तमान जों वेस्ट बेंगलावहाय आं वेस्ट बेंगल अल बाथौ महासभानि भाइस प्रेसिडेन्ट जों ओजोंहाय मा बुङो बेखौ जों कमिटि खेवनायनो आन्चलिक कमिटिफ्रा जों मोनब्रै मोनबा आन्चलिक कमिटिफ्रा खेवजेनबाय नाक्सलबारियाव खेवबाय जों आरो आदाबारि खेवबाय जों आरो घासमारि खेवबाय दा जों बेबायदिनो जों बाथौनि धर्मखौ जों प्रचाराहाय जों थांगासिनो दङ प्रचार खालामगासिनो दङ आरोबाव बेनिफ्राय थांनानै जों बाहाय जोङो सेन्ट्रेल दा जे महासभा सोलिदों बेफोरावबो जों फोसावबायनो सेस्था खालामो आंनि नामा मन्टु साइब दार्जिलिं डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों सिलिगुड़ी दार्जिलिं डिस्ट्रिक्ट बंग बाथौ गौथुमनिफ्राय दिनै जों मेम'रेन्डाम लाना फैदों बेखौ जोङो जोंनि जे गोदानै सायख'जानाय जोङो BTRनि चिफ बिथां प्रमद बर'निसिम जोङो बे BTR जोङो मेम'रेन्डामखौ होनो गोसो दङ जोंनि मेम'रेन्डामा बेनो दङ जोंनि बाथौ धोरोमारिखौ धोरोमारि आरो
सुबुङारि आरो बर' हारि हिसाबै जों बिटिआरनिफ्राय थांनाय बोसोरावहाय बिटिआरनि नया गोदान चुक्ति जानायावहाय एकर्डआवहाय 6नि 5 6नि 5आवहाय लिरनाय दङ दा आसाम स्टेट बादै जों भारत हादरावहाय जेरावबो जों बर'फोर दङ जे स्टेटआव बे आसामनि बादैबो गुबुन गुबुन स्टेटआव थानाय बर'फोरनोबो रां रुफा हेफाजाब होनानै जोंनि सामाजिक धार्मिक अर्थनैतिक भाबै जोंखौ साहाय्य होनो हानाय बिदि जों रां गाबखौनो गोसो जोङो जों बेफोरनि जोङो नाजावोब्ला जोङो दार्जिलिं डिस्ट्रिक्ट जलपाइगुरि डिस्ट्रिक्ट आलिपुर डिस्ट्रिक्टआवहाय मोनथाम जायगायाव जों रायजो थानसालि लुफुंनो गोसो आरो रायजो थानसालि लोगोसे जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथांनि मुसुखाबो जों बेवहाय स्टेचुबो जों दाबथाम जायगायावबो जों दाबथाम जिल्लायावबो जों